आयौ बिदि जायो मानसिया हा थोरसि मानजिगासिनोसो खामानि मावनो रोंबाय नोङो खामानि मावदों थोरसिसो सुलागासिनो ना Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं दिनै बेसेबांबा गोबावजोंसो ब्लगखौ लाबोनो हाबाय माने आङो सानफ्रामबो सानबाय थायो माने खालामगोन होननानै ओरैबायदि समखौनो दिहुननो हाया ओरैबायदि जानानै दङ बेखायनो आङो माने हाथाराखैमोन आरो थेवबो दिनैहाय आङो सानबायखि जा एसे हायो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामसै होननानैहाय ओमफ्राय लासै लासै आं बेबायदिनो ट्राइ खालामलांबाय होननानै ओरैबायदि दावराव दावसि माने बिदियावनो आङो ओरैबो जाया जायो आरोना दसेखौनो आङो टाइम मोना ओरैबायदि जायो दा माने ओमफ्राय इउटुबल' बनबा एसे हागौमोनबो खोमा खिन्थु आङो फेसबुकबो एंगेज जागासिनो फेसबुकावबो एंगेज जागासिनो नालाय दा माने ओमफ्राय दा बेखायनो मोननैबो हाथ'वा जायो आरोना आरो ओरै फिसालाखौ सामलायनांगौ ओरै मा दङ हाथ'वा आरोना माने एक मिनिटबो ओरैनो थादों होननानै बुंजाया आरो दिनै आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो होननानै सानदोंमोन दाख्लि जे आङो दख'नानि माबा होदोंमोन ब्लग होदोंमोन बेयावहाय गोबाङानो आंखौ सापर्ट होदों अननाय होदों बेखायनो आङो दिनै सानबायखि दख'नायाबो एसे गांनैसो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांबावगोन बेनि सिगां आङो जोमग्रानि दिनैहाय ब्लग लाबोनोसै होननानै सानदों आरोना ओमफ्रायहाय जोमग्राया माने गासिखौबो नङाबाबो आङो माने एसे जा इन्दिनि सि दङ ओमफ्रायहाय इन्दिनि जोमग्रा दङ ओमफ्राय बेजों लोगोसे माने मा होनो न'आव दानाय जोमग्राफोर ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना नायलांबाय थाबानो जाबाय होमबा आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेल साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामनो कमेन्टबो होलांबानो लोगोफोर ओमफ्राय दा नायलांबानो जाबाय आं सिगाङावनो इन्दिनिखौ देखायग्रोसै दे लाजोबखादो आङो ओमफ्राय माखासे माने न'आव दानाय आइ दानायबो दङ नालाय बे आइ दानाय माखासे माबाफोरखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामनांगोन दे ओमफ्राय नै दिनै जा गरम अयथासार गरमानो लाथ्र'हायै गरम मैयाबो बिदिनो दिनैबो बिदिनो आयु गरमा नै सिफोरखौनो दांनो हायै बायदि नै सिम्पोलनो बेयो इन्दिनि बेबायदि बे इन्दि पियर इन्दि जोब दे इन्दिया नै गुवारैनो गुवार बेबायदि जाबाय आरोना ओरैबायदि उफुद्रु खालामो फिसालाया माने आयु हाया ओरैबायदि मेंगुलायनाय माने बाजोबखागोनसो आरो बेखायनो आङो रावनावबो बेनि दुस्थ'नि थाखायनो रावनावबो थांनो बासै माने गासिबो खुरमाफोरनावबो माबाफोर प्रग्राम जाबाबो माने बायो आरोना माने सोरबा माबागोन ना एसे मानसिग्राब नायनो बानाय जागोन ना ओंखायनो आङो बायो बिदिखौहाय ओमफ्राय बिनि थाखायनो आङो बेखौ लानानैबो थाङा आंबो थांला जाहैबाय आरोना बेबायदिनो एसे देरबासो र' बेखौ बुजालायनाय जाबासो एसे दाबो बुयो बुनाया होमबाबो बिसोर मानियाना बेखायनो जाया आरोना ओरैबायदि उफुद्रु खालामनानै दंगासिनो दाबो दहायनिफ्रायनो आं ब्लगखौ लानो होननानै सानदोंमोन खिन्थु जाया नै दासो 12ता जागुलायबाय टाइमाबो ओमफ्राय नै बे गांसे आरोबाव नै गाहायावहाय फुरा सिख्रि गोजा नै बेबायदि गुवारा नैबेनो जाहैबाय ओमफ्राय नै गोलावखौ दिन्थिबाय थाला नै बांद्राय गोलावनो गुवार दिन्थिला आङो एसे आगरखौल' दिन्थिनोसै दे बेयावनो बिसोरो नै बेबो बाटारफ्लाइ बेबो इन्दि पियर इन्दिजोब बे जोंनि कलिग सासे बेनि बिमाया दायो न'आवनो बेनिनो लानायमोन बियो नैबे गांसे दहायनियाबो ओमफ्राय नैबे बै सिगांनियाथ' आलदा बेनिफ्राय लानाय नङा ओमफ्राय नैबे गांसे दंबावो नै सिम्पोलनो बेयो गोमो आगर एरनाय ओमफ्राय नैबेथ' इन्दिया नै माबासो मा होनो उल जिसो होनजायो बेखौनो लाबोफ्लांबाय आङो नै आगर थफा गोनां आरो गगा मोनगुलायदोंहाय आंहा बे सिफोरखौ हानबाय बायनानैनो ओमफ्राय नैबेबो आयु बेहा बे खुन्दुं मोननाया बेखौ दानायसो आयं दानायसो एरनाय नै
बिदि सिम्पोल खुन्दुं मोनलाबायोमोन ना बेखौ दानाय ओमफ्राय नैबे गोदो आइ दानाय बिराद मोजां मोनो आं बेखौ कालारबो मोजां ओमफ्राय बेनि आगरबो दङ नै सिनाय माने मोजां नायबा सिनायगोन आरोना जोङो बेनो बेबो नै पुरा लरेक्स न'आव दानायनो गुसुं गुसुं गोदोनि जोमग्रायाहाय बांद्राय गोलाव गोलाव नङा नै आगर दङ बेहाबो गावखौनो गावनि कालारखौनो एरनाय गोजायाव गोजा ओमफ्रायहाय लरेक्स ओमफ्राय नैबेबो नै ग्रीन कालारनि बेबो न'आव दानाय ओमफ्राय नै गोदोनि जोमग्रा बर'नि जोमग्रा एकदमबारे नैबेखौ ओरैबादि मोजां मोनो आं बे जोमग्राखौ आयै है बुंनाङा नै ओरैबादि पसन्द जायो आं बे जोमग्राखौ दा बेबायदि मोनला सियाबो आरो माने गोदोनि जोमग्रानि सियाबो ओरैबादि मोजांमोन दानि डिजाइन ओंखारोबाबो एखे जायोबाबो सिफोरानो एसे आलदाखा नै गोजानो एकदम बैसागु आरो बेयो गोदोनि बेबो आरो गांसे दंबावो नै बेबायदिनो आरोबाव न'आव दानाय जोमग्रा बिसोरो गासिबो बेखौहाय आगरखौहाय नै बे गोसोम कालारनि ना नै बेबायदि गोसोम कालारनि ना आगराहाय ओमफ्राय गुफुर कालारनि दङ ओमफ्राय गोथां कालारनि दङ ओमफ्राय गोथां कालाराहाय हजोंहाय हासबेन्डनि न'आवसो थाहैबाय ओमफ्रायहाय आरोबाव नै बेबो मेरुन कालारनि नै जों गाहायावहाय बेबायदि आरोबाव मा दंबावो नै आइनि जोमग्राहाय बियो देखायबाय थाला आं बांद्राय गुवारनो एसे गुवारनो नै सान बिबार बिदि ओमफ्राय नै गोदोनि दानाय आइनि दानायखौ देखायबावनोसै आं फुराना जाबाय नै बेबायदि बे सिङाव जोबसोमोन ना बेखौ हाननायावनो गगा मोनदों आगर एरनायफ्रा जि मोजांमोन नै फुराना जाबायसो गुसुं गुसुं गोदोना आरोबाव नैबे बायदियाबो हजोंबो दंहैयो बेबायदि गोदोनि जोमग्रा आरो नैबेबो नैबेबो रेड कालारनि नै बेबो न'आव दानाय आइ दानाय नै बेयाव फिसा फिसा एरनाय ए दुस्ट' फैलायबाय दुस्ट' स्ट्रबेरी जानो अबहाय स्ट्रबेरी मोननांगौ लथा नै ब्लु ए बिदा खालाम आं जा गोलोमजोब्बाय ब्लुआ दहायनि बायदि नै बे गोसोमा बे एखे बे माबा मा होनो जाहैबाय बे गुफुर ओमफ्राय बेयाव नै गाहायाव एसे गोथां दङ बेबायदि फुरा गोथां जोबबो दङ बे जेरखौ आङो हासबेन्डनाव दं होननाया बिसिनि न'
ओमफ्राय नै बेखौ आं खिथानि बेखौ जेब्ला थारिक दानफैदोंमोन अब्ला बिसिनिफ्राय होलांदों आरोना बियो बेखौ लाफाबाय आं बिसिनि न'निफ्राय हासबेन्डनि न'निफ्राय होलांनाय बेयाव थारिक दाननो फैनायावहाय ओमफ्राय नैबेबो बिराद मोजां मोनो आं बेखौबो आकाशि कालारनि नैबेयो नै बेबो गोदोनि न'आव दानाय ना मा होनदोंमोनथाय आं मिथिला जायखिजाया गोदोनि बेयो नै नैबेथ' माबासो दख'ना सेटसो दंमोन बेना आवगोलनि गोदोनि बेबो गोदोनि दख'ना सेटनिमोन बेना दानाय नङा बे न' दानाय नङा ओमफ्रायहाय बेखिनियानोसै जोमग्राफ्राथ' दङ दंनायाहाय ओरैनो बायलाबायनाय दं आरोना ओमफ्रायहाय आङो बेखिनिखौल' लाबोनाय जाबाय बे दानाय बायदिफोरखौहाय आरो आङो दख'ना देखायदोंमोन ना दख'नायाबो एसे दंबावो होनना बुंदोंमोन ओमफ्राय आं बांसिनानो गोमोजोबखासै नालाय बेखौ देखायबाय थाला होननानै थांबाय ओमफ्राय सोरबा सोरबा बुंहरदोंमोन एफा दख'ना माला गानथ'नो होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय दख'नायाथ' आंनिबो नंजोबा जाहैबाय ओमफ्राय खिन्थु आरोबाव आंनि दख'नायाथ' आरोबाव बिसिनावसो दङ गाननोनो थोआसो आरोना सामफ्रामबो दैलि ओंखारनायना आंना ओमफ्राय बेबायदि माइदि होनाय दख'नायाथ' सामफ्रामबो गानबाय थाबा दसेनो बोराय जाखायो मिन्थिखायो सुनांगौ जायोना सामफ्रामबो दैलि सुनांगौ जायो दा बेखायनो माने थोआसो आरोना बे एसे दख'नाया थोआनो माने गाज्रि जायो एसे गाननानै खेबसे गाननानै सुबाथाय बेखौ आराम दोनफिनबासो एसे गोबाव दोनफिनबासो माने एसे गोबाव दोनफिनबासो माने मोजां आराम जानानै थायो आरोना खिन्थु बेबायदि सामफ्रामबो गानै सामफ्रामबो सुबाय थानानै मैलायाव दाथाङा ओमफ्रायहाय आङो र' गांनैसो दख'ना देखायबावनि ओमफ्राय गाननाय दख'नाया नै मा बै मोनसे समावहाय बिदिखौ मेरला बायसावोमोन ना बेखौहाय नै बेबायदिखौहाय जेबो ब्रेन्डेडबो नङा आरोना बियो ओमफ्राय रिमोनलालानो ओरैनो हारसा दखानफ्राव बायलाबायनाय ओमफ्राय बिदिखौ बायसोगारोमोन ना बे नै बेबायदिमोन आरो मोनसेया जाहैबाय नै बियो नै बे थारमाने बिनानावाहाय आंनि हाबायाव गाननायमोन बियो बेनाबो बिदिनो नै ब्रेन्डेड थेन्डेड नङा जेबो गैया बेबायदि ओमफ्राय मा होननानै बुंनो सानदोंमोन आङो औ जोमग्राफ्राबो बेयावनो थायो दाबोनो दंजोबो हासबेन्डनि न'आवनो ओमफ्रायहाय दख'नाफ्राबोथ' दंजोबो आंनियाहाय ओरैनोथ' ओमफ्राय जाखिनि बेयाव दङ आङो आइनिखौबो गाननाय जायो ओमफ्राय आंनिखौथ' आङो खमानो माने बुंनो सानदोंमोन आरोना बे जोमग्राफ्राबो हजों दंजोबो नालाय ओमफ्राय दख'नाफ्राबो हजोंबो दङ आंनियाहाय गासिबो आंनि सिख्लायाव बायनाय जोबखासो दख'नाया हाबा जाखांनानै गांसे दख'ना बायफेराखै आङो गांसे दख'ना ओरैनो माइदिबाबो हाबा जाखांनायनि उनाव दख'ना गांसेयाव बायाखै आरोना आङो ओमफ्रायहाय बे सिख्लायाव जा बायनाय जोमग्रा दख'ना बेखिनियानो जोब बेखौनो गानबाय थादों हाबानि उनावबो गांसे दख'ना बायाखै आं रेकर्ड गैया हाबानि उनावहाय आं गांसे दख'ना बायदों होननानैहाय मालाबाबो बायफेराखै आरोना आङो दा बेखायनो बेफोरखौ माने बे जोमग्रा दख'नाफोरखौनो गोसोखांहरबाय थायो आरोना माला सहैफिनगोन न'आवहाय माला सहैफिनगोन माला आंनि दख'ना आंनि जोमग्रा आं गानफिननो मोनगोन जोमफिननो मोनगोन बेबायदि होननानैहाय माने जाखिनि दङ बेयावबो आइनिबो दङ नालाय ओमफ्रायहाय थोआ माने सामफ्रामबो गाननाय जायो नालाय ओंखायनो माने गाज्रि जायो आरोना एसेयावनो एसे सामफ्रामबो सुबाय थानाय सामफ्रामबो गानबाय थानाय ओमफ्राय बेखौ दोनथुम माने सुखांनानै आराम गोबाव दोनोबासो मोजाङै थायो नालाय बेखायनो दा आंनिखौ मोनफिनोबा आङो माने गोजोननाय मोनसिगौमोन आरो गोसोखांबाय थाफ्लाङो माने बै दख'ना गोदो आङो माने बै सिख्ला समावहाय जा सोरजिनाय ओमफ्राय जोमग्राफोराबोथ' दानाय आइयाबो जा गोसोखाङो आरोना गावनि दानाय मेरला दंहैयो होननानैहाय ओमफ्राय दा माला मोनफिनो बे भिडिअखौ आंनि हासबेन्डआ नुयोबा मोजां जागौमोन आरोना जाहाथे बियो माने बेखौ नुनानैहाय हरनोखौ साननो रोङो दा बेखिनियानोसै होमबा दिनैनि भ्लगाहाय आङो मा खालामबावनो गरमानो अयथासार ओमफ्रायहाय नै फिसालानि दुस्थुआबो लाजाया बेखौ नायबाय थानांगौ एकदम फुरा सानसे जे आं न'आव थाबाय बेखौ फुरा सानसेखा आरोना मा खालामगासिनो मा दा खालाम बेखौ दा खालाम
जा गरम ओरैबायदि गरम होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै दे आङो नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन होनबा आङो थाबैनो माने बेबायदिनो ब्लगखौ एसेबाबो लाबोनो ट्राइ खालामबाय थागासिगोन ओमफ्राय होनबा बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं